खुलुमबाय बयखौबो दा बे समाव दंफैयो तेजपुर जोबथेसालिनि लांगोनायाव नोंथांमोना गोबाङानो निउसफ्राव नुखाबाय जानांगौ बारग' एनडिएफबि एम रैखाथि बिथांखौ मैया तारिख मारिनो थाखाय कर्टआव हाजिर जाफैनायावनो एरेस्ट खालामनानै फिन आरो तेजपुर जोबथेसालियाव मैया जोबनानै दोनफिनबाय दा दिनै एम रैखाथि बिथांखौनो जोङो लोगो हमनो थाखाय तेजपुर जोबथेसालिसिम फैदों दा बिनि सिगाङाव नोंथांमोना एम रैखाथि बिथांनि बिसिजों लोगोसे बारग' एनडिएफबि एम सिनायथि बिथांमोना खौरां बिजोङाव माखासे बाथ्रा फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। आङो जोबोद लाजिनाय मोनदों आरो दुखुबो मोनदों। 5 बोसोर जाबाय बिनि उनाव जोंनि अबस्थाया दिनैसिम बिदि केसजों भुगिबाय थानो गोनां जानाङामोन। इमान बोसोर जाबाय आरो 34 इयार्स इसोरो संग्राम खालामनानै दाहालागै जुदि जेबो माबाखौनो मोनाबा माबायदि सान्ति सुक्ति जाखो बियो बेथ' बिटिआर सरकारा बिखौ एकर्ड खालामना लांबाय एनडिएफबिफोरखौ लाफानानैनो सान्ति सुक्ति खालामदोंमोन। सानफ्रोमबो सोरनियाबा डेट फैयो हमना लाङो दाहालागैनो बेफोरबायदि हमना लांबाय थानाय आयेना बोरै जाखो ओमफ्राय बेफोरखौ सरकारा इसेबो नोजोर होनो गियान गैया नामा? मैया माने माबानि कर्टनि हियारिं फैदोंमोन डेट ओमफ्राय बेयाव थांनायावनो माने माबानानै वारेन्ट फैदो होननायाव माबा हमनानै वारेन्टनि माबायाव जामिनदार हमनायाव माने रिजेक्ट जादो होननानै बिदि होननानै लाखिदो आरोना आरो बे केसा 2010 निनो केस ओमफ्राय दिनैसिम माबायदि जोबा लाखासिनो बेफोरबायदि बारंबार थांबाय थानांगौ बियो इमान बोसोर जाबाय आरो 34 इयार्स इसोरो संग्राम खालामनानै दाहालागै जुदि जेबो माबाखौनो मोनाबा माबायदि सान्ति सुक्ति जाखो बियो बेथ' बिटिआर सरकारा बिखौ एकर्ड खालामना लांबाय एनडिएफबिफोरखौ लाफानानैनो सान्ति सुक्ति खालामदोंमोन नाथाय दिनै माबायदि बेफोरबायदि बारंबार साफ्रोमबो एनडिएफबि केडार्सफोरनि सायाव बेफोरबायदि जाखो आरो दिनै लिडारफोराल' बिसि फिसायजों थानानै आराम संसार जागासिनो ओमफ्राय बिसोरनि फिसाफोरा दिनै आलाय सिलाय आनि थानि दिनै सानफ्रोमबो सोरनियाबा डेट फैयो हमना लाङो दाहालागैनो बेफोरबायदि हमना लांबाय थानाय आयेना बोरै जाखो ओमफ्राय बेफोरखौ सरकारा इसेबो नोजोर होनो गियान गैया नामा? गावसोरल' मोजाङै जाबाय थानांगौ नामा? आरो 4 लाख होदो 4 लाखआ दिनैनि दिनाव मायाव खाथिखो माबायदि जाखो माबायदि संसार जानांगौ बिसोरो जेराव गावसोरनि व्यक्तिनि थाखायथ' खस्थ' खालामाखैमोन बिसोरो बर' हारिनि थाखायनो खस्थ' खालामदोंमोन खिन्थु दिनै गावसोर व्यक्तियाल'सो खस्थ' जागासिनो सोरबा रायजो राजायाबोथ' बिसोरखौ नायफैयाखै रायजोनि थाखायनो संग्राम खालामदोंमोन खिन्थु दिनै बिसोरो गाव हारसिङैसो खस्थ' जागासिनो आरो माखासे जेलाव दङ बिसोरबोथ' दा बुहुद बिसोरनि न'खरफोरा हालाय हाफाय जानानै दङना बेफोरखौ सरकारा एसेबो नोजोर होआ नामा? माबायदि जागोन बिदिब्ला? दा मा फोरमायनो सानदों बेनि बागै दा नोंनि फिसाया जोबथेसालियाव दङ जोबजाबाय मैयानि दिनाव दा आथिखालनि जिथु सोलिबाय थानाय बा मानबादा हाग्रामा महिलारि सारनिसिम मा खावलायनो सानदों? आं बेखौनो खावलायनो सानो जे आंनि फिसायाल' नङा मालाय सोरबा जोंफोरबायदि गोबां हिनजाव माहारियानो जेनेबा एनडिएफबिजों हाबा जानाय दङ बिसोरबोथ' आं बायदि भुगिनानै दङ बिसोरनि आंनि फिसायनि थाखायल' नङा गासैबो जाहाथे गासैबो एनडिएफबिफोरा न'खराव थानानै मोजाङै सान्तियै रायजो जानो मोननांगोन सरकारा बेखौनो नायनांगोन आरो गासैनिबो केसा उइद्र' जाजोबनांगोन संगठनानो दिनै बायनानै थांबायब्ला बेयो माबायदि मा केसनि थाखाय बिदि माबागोन आरो हमनायाबो सिगाङो ओरैनो जेनेबा जानला मानला हमखायोमोन जेराव दाय थाबाबो थायाबाबो जाबसिनानै हमखानाय केस इफोरो दिनै जोबनानै थांनांगोन इथ' इमान गिदिर क्रिमिनेल केस नङाना माफोरबायदि जेनेबा जेन सोरखौबा क्रिमिनेल खालामनानै हमना दोननायानोसै माबायदि मैयानि दिनाव लाखिनो मोनखो इमान सान्ति सुक्तिनो बेनो माबायदि सान्ति सुक्ति बेलाय आरो जेनेबा दा बेयो गनानै फैगोन गाबोन समफोरनो फैगोन जेनेबा आरो डेट मारिनो थांफिननांगोन बेफोर थांलाय फैलाय खरस 4 लाख थाखाया बेफोरनि थाखायसो होदोंमोन नामा होमबा बेयावथ' जेबो सान्ति सुक्ति जायाखै आंहा बेयाव जेबो गोजोननाय गैया ओंखायनो सरकारा बेफोरनि सायाव नोजोर होनांगौ आरो थाबैनो बेखौ एक्सन लानांगौ जे गासैबो एनडिएफबिनि केसफोरा उइद्र' जाजोबनांगौ जेरै
संगठनानो बायनानै थांबायब्ला बेयाव बेफोरबायदि केसनि सोंथि जेबो जानो मोना आरोना आंनि साननायाव आंनि फिसायनि मुङा ओरैनो जेनेबा रंजालु मुसाहारि बेनिफ्राय बियो 31 बेट्सनिमोन नालाय ओमफ्राय नामा एम रैखाथि आरो मिथिनायाव आङो जोबोद लाजिनाय मोनदों आरो दुखुबो मोनदों जाहाथे जोंनि बेलायाव 5 बोसोर जाबाय बिनि उनाव जोंनि अबस्थाया दिनैसिम बिदि केसजों भुगिबाय थानो गोनां जानाङामोन बै समावनो जोबनांगौमोन जों न'खराव आरामै आलो गोजोन थानानै गथ' गथाय लाना आराम रायजो जानो हानाय जानांगौमोन दिनैनि समाव आं रैखाथिल' नङा आं बायदिनो रैखाथि बायदिनो जोंनि बेयाव अल आसाम जोंनि एनडिएफबिफ्रा केसजों भुगिनांगासिनो जोङो बाहेरायाव थांनानै थाखा थाइसे खामायनो हाया दिनै अब्ला बे थारिं मारिनाय फैसाया अबेनिफ्राय फैगोन जोङो हाजिरा हुजिरा मावनानै थारिं मारिगासिनो बिनि उनावबो थारिं मारिसेयावबो जुदि लाखिजाबावोबा जोबजाबावोबा बे जामिनदारनि फैसा बे फैसाया बबेनिफ्राय फैगोन जों बुहुत बोसोर मारिबोबाय दिनै 5-6 बोसोर मारिबाय 4 लाख फैसाया जोंनि मोननाय फैसाया बेयावनो थारिं मारि जोबलांजोब्बाय दा जों पलिटिकेलखौ नोजोर बोनानै आं थांनो सानाखै जोंनि लिडारफोरखौसो आं बुंनो सानदों जोंनि लिडारफोरा जुदि एकर्डखौ खालामदोंब्ला गावनि गथ'फोरखौ जोंनि केसफोरखौ मानो फोजोबना होनो हायाखै रिहेबिलिटेसन दं दिनै गोबां एनडिएफबिफ्रानो मोनाखै गोबां सिनियरफ्रानो मोनाखै जानायफोर दं बिथांमोननि जानाखि थैनाय बे थैनाया दिनै बेसेन गैयै बायदि जानानै दङ बिथांमोना जाखिनि मोननांगौ बेखौ मोनाखै बिथांमोननि न'खरा दिनै दुखुजों बिमा बिफा दुखुजों भुगिनांनानै दङ बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायो माखासे दुखुनि खोथा थैनाय मुंख्लं जानायनि खोथा रावबो लिडारफोरनि सिगाङाव फोरमायनो थाङाखै बिसोरो दा बिसोरनि न'खरनि हालोदखौ जों मिथियो रावबो लिडारफ्रा दिनैसिम मिथिया सोंख्लु फैया आरो आं सानो जाहाथे बिटिसि गभर्नमेन्ट आरो जोंहा स्टेट गभर्नमेन्ट बिथांमोनहा थाबैनो जाखिनि एनडिएफबिनि समस्या बे समस्याफोरखौ थाबैनो सुस्रांनो हानांगौ एसेनोसै गोजोन्थों सुक्ति जाखांनायनि उनाव इउपिपिएल सरकारा सालायदों 5 बोसोर बिथांमोना माबायदि खामानि मावखो जिहेतु बे इउपिपिएल सरकाराव नोंथांमोननिनो माखासे गाहाय दैदेनगिरि जि फेरेंगानिफ्राय लानानै गबिन्दनिफ्राय लानानै बिथांमोना दंमोन दा बिथांमोना माबायदि एक्सन लादोंमोन बिथांमोननि जिखि खामानि मावनाय बेखौथ' जों जेबो साक्सेसखौ नुवाखै बिथांमोननि सब खामानियानो दिनै रिहेबिलिटेसन मुंख्लंनि आरो जोंहा नैबे केसनि बेफोर गासिबो आद्रा जानानै दं आरो बेखौ जाखिनि दा सरकार थानाय बिपिएफ सरकार बिथांमोनखौ आं गुरै खावलायो बिथांमोना बे खामानिखौ थाबैनो मावनो हानांगौ